दायो नै नैबे न'आव थांनोसैलाय एकदम बिल्डिंआवसो थांगोन आरोखि दाना नै स' नायदोलै बे आदानि न' आदा थाग्रा आदा रसेन बेहाय जों दा एसे बेरायनो फैबावलायबाय गोदान बोसोरनि स' माथो खालामबावनो गोदान बोसोरनि बिदिनो बेराय टाइमखौ साननैसो हगार हरनोसै नायदो नै दायो सिङाव हाबफैबाय नै जोङो नायलांगोन सिङाव हाबफैबाय नै दायो आदामोननि न'आव हाबफैबाय मा खालामखो बाजै जों आरो दाख्लै जेबो जाहोनो रोङाखै जिरायबाय दायो मोनसे जिनिस खोन्थानि नोंसिनो एकदम जन्त्र फन्त्र माबा माबि दं नै बेयो जाहैबाय मा खालामगोनथाय बेवहाय बानायग्राफोरसो जानो माबा हाखर हुखर दंलाबायो नै जन्त्र फन्त्रनो नै बुस्थुफ्रा आं खोन्थाबावनि नै खंखाय हायाव दोबैलायनाय मा बानायगोन जाल्ला बाल्लानो गोजौ गाखोलांसै फैदो मा रोखोम स्टेपखौना जोङो बेरायफुनो गोजौआव फैबावबाय नै मा दङ जोङो एसे नायनोसै ओरै फैबावदो दैनि साखिनि थाग्रानो बियो फिल्टार दे नायबावदो नै मा रोखोम बानायगासिनो दङ ओरै एसे नाहरदो जोङो दा बेरायगासिनो दङ आदा थाग्रायावहाय मा खालामदों मा खालामनो नागिराखै नै हरै बायरायाव एसे बेरायहैबावनोसै लाबोदो दायो नै आरोबाव बे मा दं एसे नायबावनोसैलाय आरोखि ना मा दं दायो एसे नायबावनोसैलाय मारै बानायदों मा सिस्टेमनि एसे नायनोसैलाय नै दायो ओरै फैबाय लामाया बोरै जाखो आब' गैला हरसे थांनांगोन होनबालाय आच्छा बैयाव एसे बेरायहैबावनोसै ओरै फैलायबाय नै जोङो नै दायो फैलायबाय एसे ओरै थांनोसैलाय नै मा रोखोम जायगाफ्रा दायो नायबावदो नै जोङो बेहाय फैबावबाय बेवहाय मामि दै दं बेखौ बोरै खालामगोन आरो दैया
बोरै बोरै खालामगोन बाहाय दैया दैयाथ' बे बैजों थांनानै बै फिल्टाराव थांबाय बैजोंहाय हनै ए सा बैजोंहाय ने बै गुदुंजोंहाय आं खोन्थालांबावनोसै माने दिनै आङो भिडिअ खालामग्रा जाय बुस्थुखौ लाबोआखै नालाय आङो ओंखायनो आखाइजों खालामनायखाय एसे उसुबिदा जादों आरो ना होमब्लाबो आं नोंसिनो खोन्थागासिनो दं नै गासिबो दैजोब गासिबो नै ओरैबो गासिबो दैजोब बे दैया ओरैहाय थांसिगोन आरोखि दानिया ओरै फैबाय नै बेयावहाय गुदुं गुदुं होनाय दंजोबखायो बे सेर सेरावहाय नै बे गुदुंजों थांनानै नैबेजों ओंखारहैसिगोन आरोखि नैबे नालाजों थांनानै हरै थांसिगोन बियो माने फिल्टार खालामग्रा दै आरोखि बे बेबायदि जागोन आरोखि बेयो नै दायो नायदो मा रोखोम जागोन नै बेनो जोंना आदाया बेवहायनो थायो माने बेखौनो नायो बियो मालाय मोजां सुबिदाखौनो मोनबाय आदाया नायदो नै बे गासिबो सारिय'फाले दैजोब बे बैयाव आं एसे थांनानै देखायहैबावनि माने बे दैया बे गुदुङाव थांगोन आरोखि हनै नै गुदुङाव थांगोन आरोखि बे ओमफ्राय बै नाला मोनसेजोंहाय बियो थांगोन आरोखि नै बे जाजोब्बाय आरो नै दायो दै लुबायनो खाजि जालांसैलाय आदामोनाव गोदान बोसोरनि माथो खालामबावनो नारसै नै मा खालामदों हेल' होनहरसै आखाइयाबो खोदे आखाइ हेल' होनदो आखाइ दे आखाइ मारसै मा खालामदों जोंहा बेरायफैदों होनदो बेरायफैसाय मामा हेल' होनहरसाय मारै दं आच्छा So dear friends, लोगोफोर दिनै बिराद बेरायबाय आरोखि बोसोर गोदाननि बेयाव थांलाय बैयाव थांलाय बेयाव जालाय बैयाव जालाय बिराद जाबाय आरोखि बेरायबाय स' माथो खालामबावनो समखौ लानानै बिदिनो बेरायनांगौ जानानै फैयो साराथि बोसोर जेन' इसोरा मोजाङै दैदेनलाङो बेनो भरसा जोंहा माने जानो हायाब्ला बिराद जानाय जाबाय आरोखि बबावबा मोसौ बेदर बबावबा अमा बेदर नायलांबाय थाबावगोन आंनि भिडिअखौ बायदिसिना लाबोजेनबायानो जानोसै लोंनोसै जोंनाव थांबा जोंहा दाख्लै जेबो जानो रोङाखै एकदम ओरैबायदि जाबाय आरो दाख्लै जोंनाव थांबा सायबाय बेरायफैदोंमोन ना समाया गारफु थांनो बायदि फैया पिकनिकनि जाखानो दहाय माबा जानो लेबानानै बाबोमोन जोंनाव गाबोन लाबोनानै माला ओंख्रि संनो बोलासो गावासो आराम बेरायनाय फैबावबाय गाबोन बेदरजोंहाय जानांगोन माबायावसो दङ सानदोंमोन स' दायो नायदो नै मोसौ बेदर आलु सरि अमा बेदर आलु मुरि बेखौ मा होनो एनथाब ना मा होनो ना सिथाव होनो नै होबायलै जानायफ्रा नायदो नै नै साहाबो लाबावबायसो दायो आदा रसिनिफ्राय ओंखारबोलायबाय ओमफ्राय दा ओंखारनानै दा नै सालथेनाव थांबावनोसैलाय जाबाय मोजां जाहैबावनोसैलाय एसे
दायो नै फेमिलि सय बेरायनो फैबाय एकदमबारे थांगासिनो दं दायो नायलांबाय थाबावदो